आलादा बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारनाय समाव गुलि नांजानानै जोखोम जानाय सादु बर'नि फिसाफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं। फाहामथाय होनाया सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो दिनै गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि चेयारमेन डॉक्टर टी.डी. भट्टाचार्यया बिसोर सुबुंफोरनि देहा हालोदनि सायाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारनि नाजानायाव सरकारनिफ्राय फाहामथायनि खाबु मोननाय सादु सुबुंफोरनि मुंखौ अदालगुरिनि अबिराम बसुमतारी, मंगलीय बर' नलबारिनि बाबुल स्वर्गियारी, क'क्राझारनि कमल सिंह बसुमतारी, चिरांनि जेमिल मोसाहारी आरो बाक्सा जिल्लानि बिष्णुराम मोसाहारी होननानै मिथिनाय जादों। डॉक्टर भट्टाचार्यया बुंदों, बड'लेण्ड सोमावसारनाय समाव गुलि नांजानाय बिसोर सुबुंफोरनि देहा हालोदखौ जिंगासिनांगौ गैया। बबेखानि बिसोरखौ देहा फाहामथाय होनायाव गुवाहाटी मेडिकेल कलेजआ नांगौ बायदि फाहामथाय होगोन होननानै बुंबावो। लोगोसे थांनाय गोलाव समनि उनाव बिसोर जोखोम जानाय सुबुंफोरखौ बिटिआर खुंथायनि जोथोन लानाया जोबोद बाख्नायथाव होननानै चेयारमेन डॉक्टर टी.डी. भट्टाचार्यया खौरां बिजोङाव बुंथियो। गिबियावनो आङो बे समाव नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोना एफा गोजाननिफ्राय फैनानै जोंखौ दि नैबे GMC आव खबर लाफैदों। दा आं बेखौनो सानोदि माखासे जोंहा बै समाव माखासे जे बड'लेण्डनि सोमावसारनायाव गोबां सुबुंफोरा माखासे गावजानाय, बुख्रुबजानाय, गुलुनि आघात नांनानै दंमोन। गोबाव समनिफ्राय सिकित्सा खालामनो हायाखैमोन। आंबो सासे बेक्ति 2015 आंबो सासे सिनाय मोनै माखासे दुथांफोरनि माबानायाव आंबो गावजादोंमोन। दा जेखियानो जाया जोंहा बिटिआर सरकारा जेनाखि मानगोनां चिफ सारा जेनाखि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जाय बिथांमोनहा गुलि नांजानानै थानाय, बुख्रुबजानाय माखासे सुबुंफोर दंमोन, बेखौ बिथाङा दिनैहाय मोजां इनिशिएटिभ लानानै जोंखौ जेनाखि मेडिकेल कलेजनि जेनाखि GMC आव लाबोनानै सिकित्सानि बेबस्था लादों। दा बिनि थाखायनो आं बिटिआर सरकारनिसिम गोजोननाय जासिहरो आरो बेबायदिनो गोबां हयथ' जोंबायदि बेबायदिनो गुलि नांजानाय, बुख्रुबजानाय, दुखु खस्थ' सहायनांनानै थानाय दंबावो। बिथांमोनखौबो जाहाथे बिटिआर सरकारा मोजाङै मोजां नोजोर होनानै सिकित्सा खालामो, आं बेखौ सारनिसिम खावलायहरो। आरो लोगोसे जेनाखि सारा जेनाखि जोंखौ लाबोनो थाखाय माखासे बिथांमोनखौ दैथायहरदों, जेनाखि जोंखौ दिनैहाय बाव सफैहोदों, बिथांमोननिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौबो साबायखर बावो। जाहाथे बिथांमोना जोंखौ दिबाव लाबोनानै मोजां रोखोमै दायथ' लानानै डक्टरफोरनो देखायहोफैनो हाबाय। आं बिथांमोनखौबो आरोबाव जाहाथे बेबायदिनो गुबुनफोरखौबो लाबोनानै बेबायदिनो सिकित्सा खालामफैहोयो, आं बिथांमोनखौबो खावलायहरो। आरो लोगोसे सोरबाफोर दंबावोब्ला आं बायदिनो हयथ' थाबावगोन आंनि मिन्थिनायाव, बिथांमोनाबो जगाजग लानानै जाहाथे सिकित्साखौ खालामनानै लायो बे समाव। आरो बिटिआर सरकाराबो बेफोरनि सायाव नोजोर होनानै जाहाथे गुबुनफोर सोरबाफोर बेबायदिनो दंबावोब्ला जाहाथे बिथांमोनखौबो सिकित्सा खालामफैयो। आं बेखौनो आंनिफ्राय सासे बेक्ति हिसाबै आङो सारखौ आरो खावलायहरबावो बिटिआर सरकारखौ जाहाथे बेबायदिनो दायथ'खौ लालांबाय थाथों। आरो बे समाव आङो सानो जोङो मोनसे समाव जे जालांबाय दिनै जोङो गोबां बेबायदिनो हयथ' गोबां हान्जानि मोनसे समाव बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव भलन्टियार फर्स, एक्स बिएलटिनि समाव NDP, एबसुनि सोमावसारनाय आरो गोबां रायजो राजाफ्रा बेबायदिनो खस्थ' मोननाय दंमोन। जाहाथे बिथांमोनाबो खुनु फाराग लायालासिनो, दल राजनितिक लायालासिनो जाहाथे बिटिआर सरकार नैबे समनि मानगोनां चिफ सारा दायथ' लानानै जेरोखोम मावदों आरो बयखौबो जाहाथे फैनानै सिकित्सा खालामनो
लाफैयो आङो बयबो भिक्टिमाइसखौ खावलायहरो। बेसेबां सनाव बे नोंथांनि बे गुलिया नांदोंमोन? आंनि गुलि नांजानाया सम्भब 2015 दिनै 7 बोसोरानो जाबाय। आङो मोनसे समाव लवार आसामाव सिकित्सा खालामजादोंमोन, बेनि उनाव सिलिगुरिनि उनाव एपल'आव, नाथाय माखासे सम रांखान्थिनि अबस्थाया थिग नङैलाय आङो गोजान जायगायाव सिकित्सा खालामहैफिननो हायाखै। गोबाव सम आंनि ट्रिटमेन्ट बा चेकआपआ गेप्स जानानै थादोंमोन, नाथाय दिनैहाय बिटिआर सरकारनि जे नोजोर होनायाव बा दायथ' लानायाव आं दिनैहाय फिन चेकआप खालामफैफिननो मोनबाय आरो डक्टरनो देखायबाय। दा माखासे समनि उनाव क्लियार मोनगोन डक्टरनिफ्राय मा ट्रिटमेन्टखौ लानांगोन आरो मा खालामनांगौ डक्टर सारमोना मिन्थिहोगोन। दा आं सानो मोजां जागोन, आं बेखौ सानो आरोखि। दा नोंथांनि जिखिनि गुलि नांनाय बे 7 बोसोर जाबाय, नाथाय बै समाव बिटिएफआ सरकार खुंदोंमोन। दा बै समाव नोंथांनि जिहेतु आङो बे समाव मोनसे सुस्थु माबायाव गैयामोन, नाथाय आं बुंनो थाङा गुबुन पलिटिक्स बा माबा लाइनजों आं बुंनो साना। नाथाय बै समाव माखासे समनि परिबेसाव आंबो बे रोखोम जगाजगबो लानाय जायाखै आरो आङो बे खेथ्रआव जेबो बुंनो साना। आङो माखासे रायजो राजानि फाइनान्सियेलि आरो गावनि बेक्तिगनि थाइसे थाइनै खांनानै हरनायनि गेजेरजोंनो आं सिकित्सा खालामनानै लानाय जादों। नाथाय माखासे समनि परिबेसजों कमिउनिकेसना गेप्स जादों, आं बेखौ बुङो। दिनै खिन्थु आं मोनसे मोजां समाव जेनाखि माखासे चिफनि दायथ' लानायाव माखासे बेक्तिफ्रा आंखौ दायथ' लानानै दिनै लाबोदों, नाथाय आं बै समाव बे रोखोम मोनथ'वाखैमोन आरोखि। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realtypublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।